बिटिसिनि एसेमब्लि जादोंमोन बाव नोंथांमोननि एनसुलेफोरखौ ओंखारबोनाय नुदों मा जाहोननि थाखाय ओंखारबोनाय रिजोना मा? दिनैहाय जोंहा सामार सेसन जादों। बे सामार सेसनाव जोङो फार्स्ट आवार 1 घन्टा जोंहा कुइसन नांगौ थायो। बे प्रथम फार्स्ट आवाराव 1 घन्टायाव आङो मोनसे कुइसन होदोंमोन। बे कुइसना जाहैदों माने What is the present status of Odalguri parliamentary segment? आं बेखौ होदोंमोन आरोखि। खिन्थु थांनानै नुहैबाय बे कुइसना ड्रप आउट जादों आरो बे कुइसननि एन्सारखौ होनाय जायाखै। दा जोंनि बिटिसिआव अर्थात 6 शेड्युल बिटिसिआव बे मोनसे रायजो राजाफोरनि लुबैनाय, रायजो राजाफोरनि नङा गासैबो सुबुङानो दिनैहाय लुबैदों जे बिटिसिआव जे पार्लामेन्टारि सेगमेन्ट मोननै जानांगौ। क'क्राझारा इतिमध्ये जाबाय मोनसे सेगमेन्ट आरो अदालगुरि हिसाबैबो जोंहा लुबैनाय दङ। 2007आव ड्राफ्टिं जे माने डिलिमिटेसन एमपि डिलिमिटेसन ड्राफ्टिं कमिटि एबा ड्राफ्टिं खालामनायाव जोङो मोननै नुदोंमोन आरो बे हिसाबैनो दा फैयै फैयै क'क्राझारनि बादै अदालगुरि जे पार्लामेन्टारि सेगमेन्ट जानांगौ बेथ' जायाखै। मा खालामदों आनफर्चुनेटलि बेनिफ्राय 6था एमएलए सेगमेन्टखौ लानानै बेखौ अदालगुरि पार्लामेन्टारि सेगमेन्टआवसो सोनायनि एनाउन्सखौ होनाय जादों। जोङो बेखौनो बुंदों बेनोमोन जों लुबैयो बेखौनो जोङो बुंदों जे बिटिसिआ जादों 6 शेड्युलाव थानाय खुनु सेगमेन्टखौ एमएलए सेगमेन्टखौ माने दस्रा बिटिसिनि बाहेरायाव थानाय आसामनि सेगमेन्टजों बेखौ खालायनाङा, खालामनो मोना, खालामनो हाया। खिन्थु दिनैहाय इउपिपिएल सरकार थासान्दियावबो दिनैहाय बिसोर रायजो सालायनाय सत्त्वेआवबो गां दिनैहाय अदालगुरि बाक्सानिफ्राय 6था बिटिसि 6 शेड्युलनिफ्राय एमएलए सेगमेन्टखौ लांनानै अदालगुरि गायहैनाय जादों आरो बे प्रश्ननि एन्सारखौनो आं लुबैदोंमोन। आनफर्चुनेटलि दिनैनि हाउसआव बिथांमोनहा बे प्रश्ननि एन्सारखौ होआखै। बेखायनो जोङो दुखु मोननानै बुंदों, जोङो खुद्रिनानै बुंदों एसेमब्लियाव दिनैनि दिनावहाय बिटिसिआव सावरायनांसिगौ एजेन्डा, गोनांसिन एजेन्डा होनोब्ला बे जोंनि डिलिमिटेसननि खोथा। स्टेट डिलिमिटेसन एसेमब्लि सेगमेन्ट आरो पार्लामेन्टारि सेगमेन्ट बिनि सायावनो जोंहा सावरायनांगौआ अत्यन्त प्रयोजन। दिनैहाय गोबां संगठन, गोबां मानसिफ्रा कमेन्ट होदों, बुंदों, धरना होदों जे जोंहा बिटिसि 6 शेड्युलनि सिङावनो मोननै सेगमेन्ट जानांगौ। खिन्थु दुखुनांथाव साननांगौ बाथ्राया मा, नै दाखालिसो बिटिसिआव इउपिपिएलआ गावसोरनि दारै एमएलए समष्टिया 15था जाबाय आरो बिदिनो एमपि समष्टिनि खोथाबो बुंबाय। दाउ अमा सिथारलायनानै रंजालायनानै बमा गावनाय जाहैबाय। दिनैहाय जोङो प्रश्न खालामगोन अदालगुरि पार्लामेन्टारि सेगमेन्टनिफ्राय अदालगुरिनिफ्राय जोंनि बिटिसिनि बे 6था एसेमब्लि सेगमेन्टखौ लांनायाव नोंसा आखाइ दं नामा? नोंसोर थासान्दियाव मानो बेबायदि जाखो? दिनैहाय बिटिसि 6 शेड्युलनि मोनफा मोनफा बे एमएलए सेगमेन्टखौ जुदि
नन बिटिसिआव थानाय पार्लियामेन्टारि सेगमेन्टआव जुदि हरनाय जायोब्ला बिटिसिनि एक्जिस्टेन्सआ बबाव थाबावनो बिटिसिआ बोरै जोरबावनो बिटिसिआ जाहैदों 2003 नाव बियो सुक्ति जागोन भारतनि जोंनि सांसद पार्लियामेन्टआव मोननैबो सदनाव बिल पास खालामनानै राष्ट्रपतिया सहि होदों एक जादों आयेन जादों भारत संबिधाननि गेजेर संबिधानाव सोसननानै संबिधाननि धारानि 224 आरो 275 आर्टिकेलाव 6 सिडुल हिसाबै बिटिसिखौ गठन खालामनाय जादों स्पष्ट लिरनाय दङ बेवहाय जे बिटिसि ओनसोलाव जे मोनसे जोंहा एरिया दं बे एरिया हिसाबैनो जोंहा थानांगौ एमएलए सेगमेन्ट हिसाबै एमएलए सेगमेन्ट हिसाबै थानांगौ आरो एमपि जुदि सेगमेन्ट मोननै जुदि जादोंब्ला बे मोननै जानांगौ आरो खुनु दिन जोंनि बिटिसि 6 सिडुलनि स्पिरिट बायदियै बे एमएलए सेगमेन्टखौ दस्रा पार्लियामेन्ट सेगमेन्टआव हरनायनि रावहाबो मोन्थाय गैया आरो बेखौ हाया खिन्थु दिनैहाय पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनानै बेखौ दिनैहाय हरनो नागिरदों बिदिब्ला बिटिसिआ सानसे थाबावनो पार्लियामेन्टारि सेगमेन्टनि थाखाय जोंनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो 6था एमएलए सेगमेन्टखौ जुदि हरनाय जायोब्ला बे मा मिन्स खालामदों बियो डिप्राइभ जागोन ना जाया अथन्थ डिप्राइभ जागोन जों बन्सिथ जागोन बिटिसिनि सिङाव थानाय 6था एमएलए सेगमेन्टआ दिनैहाय बाहेरायाव थांनानै बे बिटिसि बासिया मा बेनिफिट जागोन बेनिखायनो जोङो दुखु मोनदों खुद्रिदों आरो बे हिसाबै जोङो मा खालामदों बे एसेम्ब्लिखौ जोङो बयकाट अर्थात मा खालामदों जोङो एसेम्ब्लिखौ बाहागो लायाबानो जों आउटआव फैदों बाहेरायाव फैदों बे खारन आरो जुदि जोङो नायोब्ला बेवहाय बुंदों आङो 2003 जिथु बिटिसि सुक्ति जादों बेखौबो एसे जोंना मिथिनाया मोजां बिटिसि सुक्ति जानायनि उनाव 275 आर्टिकेलाव फैनायनि उनावहाय बे 6 सिडुलाव जोंनो माखासे क्षमता होनाय जादों जोंनो डिपार्टमेन्ट होनाय जादों जोंनो 40 साबजेक्ट अर्थात 40टा डिपार्टमेन्ट जोंनो होनाय जादों आरो बे डिपार्टमेन्टनि सायाव जों आयेन बानायनो हायो बेवहाय बुंदों एडिशनेल पावार अफ बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल टु मेक लस होनदों आरोखि जोङो आयेन दानानै जोङो जोंनि बिटिसिनि जेनाखि क्षमता बेखौ एक्सारसाइज खालामनो हायो रायजोनि इन्टारेस्टआव दिनैनि इउपिपिएल सरकारा मा बुजिदों जों बुंनो रोङा 16था डिपार्टमेन्टनि खोथा डिसिसन हरनाय बेखौ नोंसोर इतिमध्य मिथिगौ बे डिपार्टमेन्टनि सायाव स्टेट गभर्नमेन्टआबो अभारटेक खालामनो हाया एक्सारसाइज खालामनो हाया खारना जाहैदों बे डिपार्टमेन्टफ्राबो जोंनि भारत संबिधाननि 246 आर्टिकेल 7 सिडुलनिफ्राय मोननाय 246 आर्टिकेलनि भारत संबिधाननि 7 सिडुलनि जेनाखि माबायाव दङ जेनाखि थख' संबिधानाव दङ इउनियन लिस्ट दङ स्टेट लिस्ट दङ कंकारेन्ट लिस्ट दङ दा जोंनाबो बे 7 सिडुलनिफ्रायनो जोंनि डिपार्टमेन्टखौ होनाय जादों जोंनो एसेबां क्षमता होनाय जादों खिन्थु दिनै इउपिपिएल सरकारा बे जोंनि बिटिसिनि पावारखौ एक्सारसाइज खालामनायाथ' बाध्य बेखौ मोनसेनिफ्राय मोनसे हरनाय जादों बेबो बिटिसिआ बे जोबलांनाय अर्थात बिटिसि 6 सिडुलनि स्पिरिट बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसेनिफ्राय मोनसे थांनो नागिरदों दा बेखायनो जोङो कनसियास जानांगोन 6 सिडुलखौ जों बिटिसि 6 सिडुलखौ जि मोनबाय जायनि दारै जों 15 बोसोर जोङो
जोंनो बे सिक्स शिडिउलनि दारै नांगौ बादियै रायजोनि समस्याखौ जों खालामनो हादों दिनैहाय पावार एक्सारसाइज खालामनायावबो बिसोर दिनै हादों नामा बिसोर दिनैहाय गोसोबादि सालायनो हायाखै सोरजोंबा दिनैहाय बिसोरो हुकुम जारि खालामजादों बे गतिके बिटिसिखौ जुदि बासायनांगौब्ला MLA सेगमेन्टखौ जुदि बासायनांगौब्ला पार्लियामेन्टखौ सेगमेन्टखौ जुदि बासायनांगौब्ला जोङो खोथा बुंनांगोन जोङो रायजो राजाफोरखौ बुजायनांगोन आरो रायजो राजाफ्राबो बुजिबाय आरो जों सब गासिबो कनसियास जानानै जोंनि एसेम्बलि सेगमेन्टनि दानायनि बेहाय जोङो थिग थानांगोन जोंनि पार्लियामेन्ट सेगमेन्ट दानायनि बेवहाय जों थिग थानांगोन आरो बिटिसि सिक्स शिडिउलखौ खुनु दिन जोङो भायलेसन खालामहोनायाव गैया बियो जोंनि भारतनि संबिजिरनि सिङाव दङ बेखायनो बुंदों बिटिसि सिक्स शिडिउल इज इनसार्टेड इन द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बेयाव हाबनानै दंसै इसिबां गोरा राफोद दिनैहाय प्रमद बर' इउपिपिएलआ मोनसेनिफ्राय मोनसे बे क्षमताखौ बेबहार खालामनायाथ' बाद हो माने दिनैहाय गोमालांनोसो हमदों आरो दिनैहाय दिनैनि एसेम्बलियाव आरो किसुमान खोथाखौ जोङो जेरैखि जों प्रश्न खालामदों बे प्रश्न खालामनायनि एन्सारखौ जों मोन्दों आरोखि जोंथ' वाकआउट जाबाय जों मानो थाबावनो आसोल बिसय पार्लियामेन्टारि सेगमेन्ट दानाय एसेम्बलि सेगमेन्ट दानायखौनो जुदि रायलायाब्ला बबाव रायलायनो जों बेखौलाय बिटिसि एसेम्बलिया जों लुबैदोंमोन बिटिसि एसेम्बलियाव दिनैहाय रिजलिउसन लानांगौ बिटिसिआव एसेम्बलियाव रिजलिउसन लानानै अदालगुरि हिसाबै मोनसे पार्लियामेन्टारि सेगमेन्ट दानानै बेखौ चिफ इलेक्सन कमिसननो हरनांगौ होननानै जोङो दाबि खालामदोंमोन दाबि खालामनायनि थाखायनो प्रश्नबो होदोंमोन खिन्थु बिथांमोनहा जोंखौ दिनैहाय बे सुजुगखौ होआखै आरो बे जोंनि थाखाय खथि जादों हायोमोन बिटिसि एसेम्बलियाव 40टा जोंहा प्रतिनिधि दङ नमिनेटआ बेसेबां जोंहा 6टा नाम्बार 46 MCLA जुदि दिनैनि हाउसआव दिनैहाय जुदि रिजलिउसन जुदि लानानै प्रमद बर' नेतृत्वआव बेखौ जुदि जोङो रिजलिउसन पास खालामनानै हरोब्ला जायैयानो खोथा गैया दिनै बिथांमोनहा बेखौ खालामहोआखै खालामहोयैनि खारनाव मा दङ जोंहा बे मोनसे प्रश्न जानानै थाबाय सोंनाय जानानै थाबाय बे गतिके जोंना बेनो दिनैहाय जों बेखौनो सिद्धान्त लादों जे खुनु दिन माने जोङो बे एजेन्डाखौ जुदि रायलायहोआब्ला डिसकासन गैयाब्ला जों सोंनायनि बा डिसकासननि जुदि जेबो स्कप होआब्ला बे एसेम्बलियाव थांनानै लाब गैया बेखायनो जों जादों आरोबाव मोनसे बेवहाय दं जे बेवहाय होननाय जादों स्पष्ट भाबै बेवहाय होननाय जादों जे सोंनाय जादोंमोन जे आसाम सरकारनि दारै सुफुंनाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 2022-23 फर टारगेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बिटिसि ओनसोलाव बबे बिफानाव साबेसे थिसननाय जाखो बेनि डाटाखौ मोननांगौ बुंथिगिरि बिथांनि गेजेरजों मिथिहोहरनाय जाबाय बे सोंनाय जादोंमोन खिन्थु एन्सारा मा जाहैबाय अनारेबल CMनि एन्सार आइसिना पार्सनेल बिटिसि रिप्लाइआ मा जाहैबाय निल मा जादों बे मा फोरमायदों होनो हायाखै बिटिसि सिक्स शिडिउलाव 4 3 ग्रेडखौ साख्रि होनायनि क्षमताखौ जोंनो होदों 15 बोसोराव जों बिदि होबोदों दिनैहाय दा बरानो दादों ना दिनैहाय साख्रिखौनो होनो हादों कमन रिक्रुटमेन्टआव थांजोब्बाय बबे साख्रि होबावनो रेकर्ड गैया जाहैबाय रेकर्ड गैया निल होबाय बे रेकर्डआ बिटिसि सेक्रेटारिनि होनाय रेकर्ड बिसोर जेखि बुङा सोरबा बुंदों ओरैबायदि होदों इसिबां श' होदों इसिबां हाजार होदों बे बेस्लास बे जाहैदों बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय सोंनायनि उनाव रिजाल्ट निल थारमाने होआखै गैया होमबा मा जानो नागिरदों बिटिसिआव मा जानो नागिरदों माने गासिबो गैया जानो नागिरदों दा जोंना बेनो जे बिटिसिखौ जों जेरैबाबो जों धंस' खालामहोनायाव गैया बिटिसिनि समस्थिखौ जों अलट जाहोनायाव गैया जोङो पार्लियामेन्ट सेगमेन्टखौ जोङो जेरावबो मोननांगोन उइदिन बिटिसि आरो बे बिटिसिआव थानाय
एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो बेलेगाव हरनाय नङा स्पेसियेलि अदालगुरिया जोंहा मोनसे पार्लियामेन्टारि सेगमेन्ट जानांगौ जोंनियाव दा 22 लाख भटार जाबाय बिटिसिआव मोननै रानोब्ला 9 लाख आरामसे मोननै मा जायो पार्लियामेन्टारि सेगमेन्ट जायो बेलेग स्टेटआवथ' 7 लाखजों जादों जोंनाव 9 लाखजों मानो जाया जानायनि खोथाखौथ' बाद हो खालामनायनि खोथाखौ जोंनिखौ हरबावनोसो नागिरो बेथ' आनफरचुनेट नङा होमबा जों बिटिसि बासिनि थाखाय बे आनफरचुनेट बे गतिके दिनै जोङो बेखायनो जोङो बुंदों आरो जोङो बेखौ जोङो स्टेन्ड लाबाय थागोन जेसेबां दिन जाया जोंनि बे होख्रावनाया जाबाय थागोन जोंनिया धरनाया जाबाय थागोन जोंनि हाग्रामा महिलारि सारा स्टेन्ड लानानै बुंबाय थादों जोंहा अदालगुरि पार्लियामेन्ट सेगमेन्टआ जानांगौ आरो हे गतिके जोंबो जोंनि सारनि बुंनाय बा बोथोन बादियै जोङो जोंनि माने अदालगुरि जेनाखि पार्लियामेन्टारि सेगमेन्ट बेखौ बोरै खालामनांगौ बोरै खालामब्ला मोनगोन बिनि थाखाय जोङो दा खामानि मावबाय दं राजखान्थि हान्जाफ्रा जोंनि बिसायख'थि आय'गा दाफामनाय बिधान सभा आरो लकसभाखौ दाफामनाय बेनि खेत्रआव लकसभाखौ अदालगुरि नामै बानायनांगौ आरो लोगोसे बिधान सभाखौ खेत्रआव एसटि रिजार्भेसनखौ बारायनांगौ होननानै सावरायनानै मोनसे मेम'रेन्डाम होनो मोनदों दा नोंथांमोना बिनि सायाव माबायदि सानदों जोंना स्पष्ट खोथा दिस इज 6th शेड्यूल under माने आर्टिकेल 275 बे बिटिसि 6th शेड्यूल हिसाबै जिखिनि जों 15था मोनदों आरो बिटिसि 6th शेड्यूलनि स्पिरिट हिसाबैनो जोंना रिजार्भेसनाव जानांगौ एसेम्बलि सेगमेन्टआ दिनै 15था मोनदों मोजां खिन्थु जोंनि 6th शेड्यूल अट'नमास काउन्सिलाव 332 जे आर्टिकेल दङ इन्डियान कनस्टिटिउसनाव बे हिसाबै जोङो जोंनि बड'लेण्ड अट'नमासाव जोंनि रिजार्भेसनखौ मोननांगौ बेखौ नोंसोरो नायनानै लादो दा जोंना बेनो रिजार्भेसना 6th शेड्यूलनि स्पिरिट बायदि जानांगौ आरो क'क्राझाराथ' जाहाय एसटि रिजार्भ जाखानांगौ आरो अदालगुरि हिसाबै जोङो पार्लियामेन्टारि सेगमेन्ट हिसाबै जोंहा मोननांगौ बिधान सभानि रिजार्भेसन एसटि रिजार्भ मोन 10था जानांगौ होननानै दाबि दैखांदों बर'नि आफादफोरा नोंथांमोना मा ना आं बेखौनो बुंदों बिटिसिनि 6th शेड्यूलनि स्पिरिट हिसाबै जोंहा दंखायो जे बेसेबां रिजार्भेसन जानांगौ एज पार माने 6th शेड्यूल अफ बिटिसि अट'नमास काउन्सिल बे हिसाबै जोङो स्टेट माने एसेम्बलि सेगमेन्टखौ स्पष्टयै बेवहाय लिरनानै होदों 332 आर्टिकेलाव आरो संबिधाननि बे गतिके बे हिसाबै जोङो मोननांगौ अर्थात रेसिय' हिसाबै रायजो राजाफ्रा जेखौ बुंदों बेनो थिग खौसेथि जानांगौ होननानै बयबो बे समाव फैफिननाय समाव ज' जानांगौ होननानै बुंदों नोंथाङा मा बुंनो सानो खौसेथिया जानांगौ खौसेथिखौ जोंबो लुबैयो खिन्थु खौसेथिनि नामाव राजनितिका जानो नाङा आं मानो बुंदों जों बयबो खौसेथि जादों जे बिटिसिआव जोंहा मोननै पार्लियामेन्टारि सेगमेन्ट जानांगौ जों देहाय बुंदों क'क्राझार जाबाय अदालगुरियाबो जानांगोन बेवहाय राजनितिक खोथा गैया जों मोननै खोथा बुङा दा दिनैहाय नुदों जे अदालगुरिनिफ्राय जोंहा 6था समस्तिखौ दरं माने पार्लियामेन्टारि सेगमेन्टआव होदों बे जानो नाङा जों बुंदों आरो बेखौ जाहोनो नाङा बिटिसिनि 6th शेड्यूल हिसाबै बे जानो मोना खिन्थु दिनैहाय खौसे जादों होननानै जानोसै मानोसै होननानै बेखौ जेबो बुङाबाथ' जेबो जानाय नङा ना दिनै जों एसेम्बलियाव जोङो बेखौनोथ' रिजलिउसन लाजानो लुबैदोंमोन जे जोंनि 46 जन 36 MCLAफ्रा दिनैहाय जुदि हाउसआव जुदि रिजलिउसन जुदि लायोमोनब्ला बे जाथारगौमोन जायाखिसै सानसेखौनो हायाखिसै बिसोरनि बुंनाया मा जे बे इलेक्सन मेटार
इलेक्शननि मेटार हट इलेक्शन मेटार जोंनि बिटिसिनि थाखाय बे रायलायनांगौआ बेनो एक नाम्बार एजेन्डा बिटिसिनि जोंहा 6 शिड्युलनि एसेम्बलि सेगमेन्ट पार्लियामेन्टारि सेगमेन्टआनो जुदि उल्थां फाल्थां जुदि जाजोबनांगौब्ला बिटिसिआव बबाव थाबावनांगौ जाखो होमबा बेखौ रायलायथारनांगोन ना होमबा बे प्रश्नखौ बे जेनाखि जोङो बिदों बेखौ दिनैहाय मानो डिसरिगार्ड खालामनानै बेखौ नेग्लेक्ट खालामनानै मानो लाबोआखै जों बुंबावदों बे जेनेरेल डिसकासन लाबोनांगौ होनदोंमोन जोंनि बिटिसिनि रुल अफ प्रसिडिउर एन्ड कन्डाक्ट अफ बिजनेस होननाय दङ बेवहाय जोंहा 50 दङ जे बेबायदि इम्पर्टेन्ट एजेन्डाखौ जोङो जेनेरेल डिसकासनाव लाबोनो हायो आरो बे हिसाबै बेखौबो जों होदोंमोन बेबो गैया बेवहाय होदों आं एसे फरायनानै होनि बेवहाय होदों Honorable Speaker BTCLA क'क्राझार The opposition party want to get a general discussion in this assembly session in respect of draft of state assembly and member of parliament constituency related to BTC area as per rule no 50 chapter 10 of the manual of the rules and procedure and conduct of business of BTCLA दुनियाखौ जोंहा बे प्रभिजनावबो रायलायनो हायो जोंबो रायलायनो हाया जोंनि एथान्त गिदिर समस्याखौ जोंनि एसेम्बलियाव रायजो राजाफोरनि सार्थ'आव बिटि स्पिरिटनि सार्थ'आव रायलायनो हायै मा दं बेवहाय मा दं सिङाव थारमाने बेखौ सिद्धान्त लायोब्लाबो बिस्रा माने क्षमताया अर्थात पावारा गाज्रिया थानाय नङा नामा सोरजोंबा बुख्लायजागोन नामा नोंथ' बिदिखौसो नुहुरदों नंखायनो जेबो बुङा जोंखौबो बुंहोआ रिजलिउसनबो लाया बेसो आरो दा समस्या मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन